खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिटिआरआव गोदान राजखान्थि हान्जानि बेसेबां गोनांथि गोदान राजखान्थि हान्जा दानाया बर' हारिखौ सोखावनो हामारगोन नामा मानो इउपिपिएल बिपिएफ राजखान्थि दोलो थासेयावबो डक्टर अनजलि दैमारिनि दैदेननाय एपिपि राजखान्थि दोलो बिटिआरनि जेंनाखौ इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोआ बोस्रांनो हायाना ना इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोआव जेंना सुस्रांनो हानाय लिडार गैया दिनैनि समावदि बारग' एनडिबिफोरनि जेंनाखौ बोस्रांनो फोजोबनो बिटिआरआव गोदान राजखान्थि एपिपि थामहिनबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड दादों बे दोलोआव बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनिख्रुइ साबसिन जेंना मावफुंनो हानाय सोर दैदेनगिरि दं मख'जाथावदि जाय जेंनानि थाखाय एपिपि राजखान्थि दोलो जोनोम जादों बे जेंनाखौ थामहिनबा बारग' एनडिबि बिथांमोननि जेंनाखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो जोबस्रांनो हमबाय एबा मावगासिनो दं जेलाव थानाय बारग' एनडिबिनि बाथ्राखौ बुङोब्ला रोखादि जेलाव थानाय बारग' एनडिबिफोराबो सानफा एफा उदां अख्राङाव फैगासिनो आरो थाबैनो साफ्रोमबो उदां अख्राङाव फैगोननि बाथ्राया ओंखारगासिनो दं एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो एपिपिनि जोनोम जादोंब्ला बारग' एनडिबिफोरनि गोख्रों दैदेनगिरिफोरा एपिपि राजखान्थि दोलोआव दंना एनडिबिनि दैदेनगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी इउपिपिएल धीरेन बर' इउपिपिएल रनजित बसुमतारी इउपिपिएल सावरायगोरा इउपिपिएल सन्जय स्वर्गियारी बिपिएफ प्रेस मुसाहारि रुजुगोरा मुसाहारि इउपिपिएल आरो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो जोबथेसालियाव अब्ला बारग' एनडिबिफोरनि थाखाय जोनोम जानाय एपिपि दोलोआव सोर एनडिबिनि दैदेनगिरि दं बेयो मोनसे गिदिर सोंथि थारैनो मानि थाखाय जोनोम जाखो डक्टर अनजलि दैमारिनि एपिपि राजखान्थि दोलोआ बर'नि राजखान्थिया आरोबाव गावस्रालायना बेसेबां थारला बारला जाबावगोन गावनि सार्थ गावनि बेनिफिटनि थाखाय हारिखौ बेसेबां गावस्राहोबावनो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा जाय समाव बर' हारियानो दैदेनगिरिफोरखौ खौसेथिखौ लुबैदों बे समाव गोदान राजखान्थिनि जोनोम अब्ला हारियाव खौसेथि फैगोन ना जोंनि बे बर' हारिनि खौरां होनायाव फोरमायहर नोंथांनि गोसोनि बाथ्रा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों